बेलाइका हामबाय जों दिनै मनिरामपुर सफायजा जोंनि खरगसा बुरिजो ब दिनै बाता माया ओमफ्राय बिनि थांनानै दंनानै जागा गोरिङै दिनै सामुं ख्लायमियावै जों दिनै बनकिसा सुबानि फायका मिया जों ससियेल मिडिया तै नुखा सिआरि टिभि दिनै कक्टिपुरा एवं गोबां मा चेनेल जों नुखा जों नवै जों दिनै बनकिसा जों सुबानो हनि फायका जों वानसगो बिनि बातानि बागै जों भिडिअ बाय कक सालायनाय एवं बरंनि जे असुबिदा दंमोनि बनो जों तिसानाय एवं बिनि शक कायसा दङ मेन्टेलि डिसअर्डार तिसा तो जों सालायनाय जों आश्रम रो गदरय मानो बरंनि जदि अनुमति हलायबो जों सालायनाय एवं जों सालायका बाबो सानो जे एकटा आश्रम रो गरनानि बागै तो अबनो जों सालायनाय बरंनो बाहायकाय जों सुजुग सुबिदा होइते बा विभिन्न किसु जों रय मानो अबनो तैनो जों तिनि और फायै बरगै कगलाम सालायका जारं बा हाबांनि बिसिंतै एडिसि सरकारनि बिसिंतै ओ जे जोंनि जे साकरा जाना कसा सग आरो जे कोनो साइज सुबिदा सुबासनि बागै कोनो वान समरो दिता ना अबनि बागै आं तिनि ब्रंनि डकुमेन्ट रक जदि जों तंखलायबो जों तलांनाय एकाउन्ट तैखाबो जों बुसुतुको हेल्प खायमानो जों बनो नायै बिनि बिसिं बिनि एकाउन्ट जों किसासा व्यवस्था खायनानि बागै जों वान सम रयदों। इस रथ यात्रा के पावन अवसर पर स्वर्ण कमल ज्वेलर्स लेकर आया है स्वर्ण वर्षा 1 जुलाई से 25 जुलाई तक। अपना पुराना गोल्ड उसकी प्योरिटी के हिसाब से कंप्लीट वैल्यू पर एक्सचेंज कीजिए। पाइए गोल्ड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 30% ऑफ और डायमंड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 100% ऑफ। हर परचेज पर अशोर्ड गिफ्ट्स भी और सिर्फ बिल अमाउंट का 25% पे करके अपना गोल्ड रेट आज ही बुक कीजिए। तो इस रथ यात्रा खुशियों के साथ बचतों की भी हो स्वर्ण वर्षा। स्वर्ण कमल ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता और बेहतरीन डिजाइन का नाम। टर्म्स एंड कंडीशंस अप्लाई।